प्रेज द लर्ड सिगांसिनथाराव जोंनिनो बासायगिरि फोरबो जिसुखौ हामबाय होनो बेजों लोगोसे आंनिनो आंगो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायग्रा एबा बे गुसुं गस्पेल मेसेजखौ खोनासंग्रा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो 1 तिम'थिनि 5:1-2 मा लिरदों जोङो सोलोंलायनि एबा थुलुंगालायनि। बेवहाय बेबायदि लिरनाय दङ, नोङो बोरायखौ दाराय, बेखौ गावनि बिफाखौ बायदि सान, सेंग्राफोरखौ फंबायफोरखौ बायदि, बुरैफोरखौ बिमाफोर बायदि, सिख्लाफोरखौ बिनानावफोरखौ बायदि मोजां गोसोजों बानजायदो। नोङो बोरायखौ दाराय, मानोना बियो नोंनि बिफाजों समान। नोङो बिखौ रायनाय मानि नोंनि बिफाखौ रायनाय। बेखायनो नोङो बोराय मानसिखौ दाराय, नोंनि बिफाखौबो दाराय। नोंनि नोमफाया नोंखौ रायोब्ला नोङो बिजों उल्था दानांलायफिन, मानोना बियो नोंनि भुल गोरोन्थिखौ नुनानैसो नोंखौ बुंदों अननायजों, जेन' नों गाज्रियाव दाथांथों साननानै। नोंनि थाखाय नोंनि नोमफाया सान हर सानबाय थायो, मानोना नोंनि बिफाया नोंखौ अनो। माब्लाबा समाव नोंनि बिफाया नोंनि मोखाङाव माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांदोंब्ला नोङो बिखौ दाराय, दाबु, मानोना नोङो नोंनि बिफा बोरायखौ रायनायनि बदलै बिखौ नों गुरै जानानै बानजाय, अब्ला बियो माब्लाबाबो बेबायदि मावबावनाय नङा। नोङो साननो हागौ रायनाय बुनायजों बोराय मानसिखौ गंहोनो हागोन होननानै, सोलायहोनो हागोन होननानै। नोङो हानाय नङा, मानोना बियो नोंनिफ्राय गोरोंसिन। नों बिखौ गुरै जानानै, बिसाला जानानै नोङो बानजायनांगोन। आरो सेंग्राफोरखौ फंबायफोर बायदि। सेंग्रा समाव नोंसोरो गाव गावनि गोरोन्थिखौ नुवा, मानोना नों जेखौ मावदों बेखौनो नोङो थिक होननानै सानो आरो गुबुननि गोरोन्थिखौ नोङो नुयो। बेखायनो नों सेंग्रा जानायखाय गुबुनखौ गाज्रि नोजोरजों दा सोंखारि। नोङो बिखौ गुरै जानानै, नों गावनि असे फंबाय साननानै नोङो बेजों रायज्लाय। बिदि साननानै नोङो फंबाय होननानै बेजों रायज्लायोब्ला बेयो नोंखौ मानिगोन। बुरैफोरखौ नों बिमा बायदि मानि। नोङो जेरै गावनि बिमाखौ मानियो, बेबायदिनो नोङो गुबुन बुरैफोरखौबो मानि, मान हो, मानोना बे गासै बिमाफ्राबो नोंनि नोमाया जेरै नोंखौ जोनोम होदों बेबायदिनो बिसोरबो गाव गावनि फिसाफोरखौ जोनोम होदों। बिसोरखौ दुखु दाहो, मानोना साफ्रोमबो बिमाफ्रानो गाव गावनि फिसाखौ गोरबोजों अनो। गावनि फिसाया माबा मोनसे जाबाय नामा, माबा जासिगोन नामा, बिमाफ्रा फिसानि सायाव बांसिन दाहा खालामो, मानोना बियो नोंखौ 9 मास बे गावनि उदैयाव लानानै खस्थ'खौ खस्थ' होनालासे जोनोम होदों। नोंनि नोमाया नोंनि थाखाय माब्लाबाबो गाज्रिखौ साना। नोङो साननो हागौ नोंनि नोमाया नोंखौ रायो, नोङो गाज्रि दामोन, दुखु दामोन। नोंनि नोमाया नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों। गियाननि बिमाया गावनि फिसानि थाखाय बांसिन सिन्था जायो। नोङो बिखौ जेब्ला दुखु होफ्लांगोन अब्ला नों मिथिगोन गियाननि बिमाया गावनि फिसाखौ फोरबोनियाव बेसेबां मोदै फसरो। सिख्लाखौ नोङो गाज्रि नोजोरजों दानाय, गाज्रि नोजोरजों दा रायज्लाय, गाज्रि दासान, मानोना बियो नोंनि बिनानावसो। सिख्ला बानोदि नोंनि साननाय बायदि सानजानांगौ बे नङा। बिस्राबो गियान दं साननो हनो थाखाय। माब्लाबा नोंनि मोखाङाव सासे सिख्लाया गोरोन्थि मावफ्लांनो हागौ, नाथाय बेखौ बिसार खालामनो नों सोर? फोरबो दं बेखौ बिसार खालामनो। नों बे सिख्लाखौ नों गावनि बिनानाव साननानै नोङो बिखौ बानजायहै, अब्ला बियो सोलायगोन। नोङो गाज्रिखा होननानै नोङो गाज्रि नोजोरजों रायबाय थायोब्ला मोजां जानो नागारै गाज्रिसिनसो जासिगोन। बेखायनो नोङो साफ्रोमबो सिख्लाफोरखौनो गावनि बिब' नङाब्ला बिनानाव साननानै नोङो बानजायनांगोन।
अब्लासो सासे सिख्लाया गावनि जिउआव जानाय गोरोन्थिखौ बुजिगोन।